हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो बेलासि समनि नैबे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आङो नोंथांमोननो लाबोदों जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बिराद साननो गोरों, बुजिनो गोरों, मिथिसारनो गोरों मानसिफोरनि कमेन्ट। थ' नोंथांमोननि सेरावहाय आङो बे कमेन्टखौ श' खालामगोन, ओमफ्राय फरायनानै आङो नोंथांमोननो खोनासंहोगोन बिथांमोना मा बुंदों। फार्स्टआवनो दङ जाहैबाय सोरां ब्लग। बिथाङा बुंदों, ओइ जाम्बा बेसेथो फैसा मोनजादों नोंलाय हो? नों बे सेंग्रानि सोमोन्दै मा मिथिगौ हो लरग' फासायगोन नों जाम्बा बिनि खोथा लानांगौबा हाजिया। आंनावहाय बेफोरबायदि कमेन्ट फैया बोसोरसेनि बारा जाबायमोन, नाथाय दिनै बिदि कमेन्ट हिट कमेन्टआ फिन फैफिनदों, बेनिखायनो आं बेखौ लाबोनाय जादों। बिथांनि मुङानो जाबाय निमाहा नार्जारि। नों सासे बुरबक नोंलाय माबायदिथो होमबा? आंथ' बुरबकआनो जाबाय, मानिनानै लाबाय। नाथाय नोङो जुदि सियान, मिथिनो गोरों, बुजिनो गोरों, साननो गोरों, गासैखौबो मिथिजोबगौ, बै मानसिया रावखौबो बेफोरबायदि राव बाहाया। नैबे बेंज्लाय नार्जारिनाव सों। सेकेन्डआव दंबावो जाहैबाय दिनेश बर'। नों बर' गुन्दा इउटुबार नामा? बेफोर गाज्रि भिडिअ बर'फोरनि भाइराल खालामनो, बिनिखायथ' इयुन बर' फिसा सिख्लाफोरा गाज्रि जानो हमदों। बिराद मोजां बुंदों बिथाङा। माने बिथाङा गावनो बेफोरबायदि माने मालाबानि समाव गावबो भाइराल जागोन नालाय बेखौ गिदों आरो। माने बियो साननो गोरों, बुजिनो गोरों मानसि नङा। आङो नोंथांमोननो उल्था खोन्थादों दहाय फार्स्टआवहाय। बेफोरबायदि हेटार कमेन्ट होग्राया साननो गोरों, बुजिनो गोरों मानसि नङा। रायजो राजा नोंथांमोन साननो गोरों, बुजिनो गोरों, गासैखौबो मेनटेन खालामनो हाग्रा बर' फिसाया रावखौबो हेटार कमेन्ट बुङा आरो रावखौबो गाज्रि कमेन्ट होआ। आं मिथिगौ, आंनाव सों आरो गुबुन मानसिनाव सों, आरो नोंथांमोना गावनो गाव मोनदांगोन। बेनिथ' लिरनायानो जाबावाखै, नोंथांमोना नाय कमेन्टखौ, लिरनायानो जाबावाखै। अब्ला बियो आंखौ मा बुंनो फैखो हो? थारमाने गावनो गुन्दा बर', माने गावनो मालाबानि समाव भाइराल जाफ्लांगोन, नैबेखौ गिनानैहाय एडभान्स मालायखौ रायनो फैदों आरो। साला सैमानि फिसाफोर। आंबो मिथिगौदि बेफोरबायदि हेटार कमेन्ट होग्राया मानसि मोजां नङा होननानैहाय। जुदि गावनो साननो हानाय, बुजिनो हानाय गोहो दङब्ला रावखौबो कमेन्ट बक्सआव फैनानैहाय बेबायदि गाज्रि रावै रावखौबो राया, नोंखौ बुजायगोनसो। जुदि बेफोरबायदि गोहो दङब्ला बियो आंखौहाय थुलुंगासो होगौमोन, मोजां बाथ्रा बुंगौमोन, बानजायगौमोन। जुदि गाव मोजां मानसिब्ला ससियेल मिडियायाव फैग्रा मानसिफ्रा बेफोरखौहाय गासैखौबो मोनदांजोबखासै, सोरबायदिया माबायदि मानसि मिथिबाय। आरो नोंथांमोनाबो मोनदांथि खालामनो लुबैदोंब्ला ससियेल मिडियायाव ओंखार, अब्लानो रायजो राजानि साननाया माबायदि अब्लानो नोंथांमोनाबो बुजिगोन। आं बारा गोलाव खोथा बुङा, बे ससेखौल' आङो बानायबाय। मानोना आंनावहाय बेफोरबायदि कमेन्ट फैया गोबावसैमोन, नाथाय दिनै फिन बेफोरबायदि कमेन्टखौ आङो नुनो मोन्दों। बेफोरबायदि कमेन्ट होग्रा मानसियानो मालायनि न'खर सिखावग्रा मानसिया, बेफोरबायदि कमेन्ट हरग्रायानो मालायनि हिन्जाव फुस्लायग्रा मानसिया, बिसोरनो गिदों। बिसोरो गिनानैहाय बेफोरबायदि कमेन्ट होदों। मालायनि हिन्जावखौहाय गोदै फुस्लायनानैहाय मालायनि न'खर सिखावग्रा मानसिया बैफोरबायदियानो दै रायजोफोर, गोसोआव लाखिखा। बेबायदि मानसियानो मालायनि हिन्जावखौ, मालायनि न'खरखौ अर सुना होनानै थाखा एसे लब देखायनानैहाय बिसोरनो न'खरनिफ्राय हिन्जावखौ बोखारनानै लाबोयो आरो गुबुन जायगायाव रुवाथि दोनफैनानै उनावहाय गोदाव सोराव आलां जालां खालामनानै ब्लड खालामबाय। नै बेफोरबायदि मानसियानो। आं गोलाव बाथ्रा बुंला, बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय दिनैनि भिडिअखौहाय। खिन्थु दिनै फेस देखायनाय जायाखिसै, मानोना आं बे कमेन्टखौ नुनाय लोगो लोगो ओरैबायदि हाइ प्रेसार जादों रागाया। खिन्थु बेफोरबायदि बुंनो गोसोब्ला फेस टु फेस फैनानै आंनि भिडिअआव बुंफै, हायोब्ला। लाजिनाय गैयाब्ला, आरो लाजिदोंब्ला दाफै। जुदि लाजिनाय गैया, कमेन्ट बक्सफ्राव बेफोरबायदि लिरनांगौनि जेबो गोनांथि गैया। फेस टु फेस भिडिअनि सिगाङावनो बुंफै, नों इदि बुङो, नों इदि मानसि होननानैहाय लिंहरोसो आं।
बेखिनियानोसै रायजोफोर।